sabarnai jarau sikla megon besrang nang Zani sere adai modo khanai rumbang nang Nang kau laga manjena Nang jang khata raizlaina Gosoa jabai pagela Baidisina kaida खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जौलिया आंनि बे गोसोआ नोंखौल' नुयो साया माया मान्दार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब गुस्थि मा खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि गामियारि सिखोला नों खानाया रुमबां बां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो नोंनि जिउनि राजा जाना गेलेहैगोन